ओंखाम जाखांनायसैलाय मा ओंख्रि जाखो ना बाथोन टमेट' ओंखामा बेसे गुदुं आयु खाव थिगसे खाव दिंखिया बाजा बानलुना सेवनांगौमोन बारा होबाखै मा बानलुआनो आलुखाया गाबोन गोदान लाबोनांगासै रानजोब्बायना थान्दा ब्रक थांफैदो थान्दा ब्रक नै जेंग्राय दा खुथियाफोर दा बाग्रावलायखानाय बाब्रामा हाथाइया माबे सायो नाथुर नांगौ मोनो सारायाव नाथुर जायो नाथुर ओरैनो एग्लिबाय दा थाङै जायो मा खुथियाफोरनो ओंखाम जाहोलै नों जाफैथों बेखौनो होननायावहाय दुगैदो होननानै एफाबाव दुगैखो ओंखारनांगौलै आङो बेयाव सायसे गोथाव जादों न' गोदानाबो दाबो उन्दुनो मोना ओंखामसो मोनजाग्रोबाय गुसुल'खा एसि गोनां बायदि जों नुनायनि ना न'आबो जोंनो लुदों आंनो लुदों आफानो दोनबावबाय आबादनाव आफानो दोनबावबाय नों नागिरखानाय ओंखाम स्ल' जाबोनो हायो नोंबो थांफानो दा हारसिं जेनदां सिङान्दां हजों थाङा फिनबायथ' दंलायोमोन न'हाय रजिबो फैबाय गारिल' नुदों आं सोंनाहाय मानसिफोरखौ नुवाखै गारिल' नुदों आं आंनिफ्राय रासो जाहैबाय मोखानोखाय बेसे गुवार गावखौ जारोलै ओरैखालायथियो आं जाले दे ओंखामखौ जानो बादों एफा जानाङा जानाया डिस्टार्ब बिबाय थायो